प्रेस मीट कल खालामनायनि मूल उद्देश्य आगामी 19 तारिख आगस्ट महाराजा बीर बिक्रम आचार्यमानि जे सालो जों लोन फेस्टिवल खालामना थां दङ लोन फेस्टिवल जे बरक रक चिनी तिप्रासा रक यूथ रक स्पेशली बिजनेस खालामनाया बैंक थांगै लाकाई नारना थांखे गोबांमा डकुमेंट सानजागो अमहाय जों जालो क्लाइयानि बागै हेरासमेंट फ्री लोन रेनान बागै जों नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बाय तिनी कायसा एग्रीमेंट साइनका चिनी महाराज प्रद्युत विक्रम मानिकको बिनी साकथारमा बायनो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि आदं रक बाय थांनाय 2-3 months ककं लायखा विभिन्न विषय जिन आलोचना बब सेक्टर लोन रिजाकनाय एग्रीकल्चर सेक्टर पिगारी एनिमल हस्बेंड्री नि गोबांमा बेदागो स्मॉल दुकान खोलनानै बिजनेस खायनान बागै रिटेल शॉप स्मॉल इंडस्ट्रीज लार्ज स्केल मीडियम स्केल जों खालायग्ला स्मॉल स्केल इंडस्ट्रीज नि क्षेत्रे बायक्लाय लोन नाहानाय 1 लाख 5 lakhs मैक्सिमम लिमिटो जों सालायखो 10 lakhs नि बिसिंगो हेसेल फ्री एवं इंटरेस्ट फ्री टीटीएडीसी चिनी कायसा नोडाल डिपार्टमेंट थांनाय और नोडाल डिपार्टमेंट नि बिसिंगतै जों समस्त लोन नि जे फर्म रगनो जाचाय ख्लाइजाकनाय लॉन्चिंग डे हिसाबे आगामी 19 तारिख आगस्ट खुमलुंगो सेंट्रली होल त्रिपुरा स्टेट नि बागिनो टीटीएडीसी नि बररं बागै जोंरो कायसा लाकाय बानिक ख्लायनाय आरो बैंक नि बरक तंनाय स्टॉल तंनाय 2000 जारा अनएम्प्लॉयड यूथ्स रगनो लाकाय रिनानि बागै फर्म बिलिबन्टन नंनाय एवं अमबो सालायजाखा जे म लाकाय रिमानि बिसिंतै ताबो गोबांमा बरक साइमानो जे जोंकी आरो सुद रिना देना इंटरेस्ट थंगावनाय बरक बुजि जों जे बरक रगनो अरो रिकमेंड खालायनाय टीटीएडीसी एज अ गारंटर जों रिकमेंड खालायजाक बरक रमिथानि बैंक कुनो इंटरेस्ट नाहारला एवं 6 years नि बिसिंगो जे लोन नाहारमानि कैपिटल अमाउंट आसल न सिमी एवरी मंथ बरक परिशोध खालायमा थांनाय जारा एक बार लोन नाहारका परिशोध खायपायका तावायसा बरक नाहारि माननाय सो जोंनुगो जे चिनी गोबांमा जाराय बरक स्टेट बैंक को थांगो बा जुदा जुदा बैंक रगो थांगो डकुमेंट सानजागो डकुमेंट रिमायान बागै बरं थानि प्रोजेक्ट तंमानि परेबो बरक आरो लागायनो हारमानिया 19 तारिख आगस्ट नि सिमी म हाय जारायरो बरक लागायनो हारमाननाय 2 नम्बर को ताबुक फायो जे म लाकाय बानिक की शुधु खुमलुंगो नंगनाय म तो एक सेंट्रल प्रोग्राम नै आबुनि उलो प्रत्येक जोनालो जों सेंसिटाइज प्रोग्राम खायनाय एवं ऋण नाहानाय रोगनि डिसिप्लिन बाहायखाय नारागनाय देयर इज समथिंग कॉल्ड लोन डिसिप्लिन क्रेडिट डिसिप्लिन अमरं तिबो जों कक साजांनाय कारण चिनि दफा ताबुक जों जालो क्लाइजाक गायसे फाइनेंशियली इकोनॉमिकली जों उक्लगो क्लाइजाक कायसा बैंक हाइक्लाय फायका ताबु जे बसनो जों जालो खिक्लाय ऋण रिनानि एग्रिं खातिनि जे एग्रीमेंट नि मते अमो हाय बैंक नि थानि चिनि हजार हजार बेकार रक जेनो लोन नाहारि बिजनेस खालायमाननानि आमोस चिनि चाइतो 2000 बरगनो सिमिन रिजाक लाकोमो बट लॉन्चिंग डेवो 2000 फॉर्म्स जों रेनाय आबुनि उलो गोबांमा जोनल ऑफिसरनो जों डेट रुई
बैंक एवं एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि बरक थांनि आमति लाकाई बानिक जों फेस्टिवल क्लाइ सेकेंडली ताबु मो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बिनि ब्रांच बरत मोबो एग्रीमेंट मेंशन का जे खुमलुंगो काइसे सेंट्रली तंगनाय बरनि ब्रांच एवं ऑल जोनल ऑफिसेस जेखाने चिनि जोनल तंग जेमन खवायो जोनल तंग उनकुटियो तंग नॉर्थ तंग धलायो तंग प्रत्येक जोनल ऑफिस काइसा काइसा के बरक ब्रांच बो खुलकनाय अमनो तिनिनि एग्रीमेंट एवं जों हास्तेनि ताकुते बुकुक संग सानन मुजुमु जे मो बानिक लाकाई बानिक जे जों क्लाइना थां दङ अमायटा ग्रांड सक्सेस जों तो एवं जों जालो क्लाइ दंनाय चिनि यूथ रो बरक गाहामक्ले सामुं तां मानतो एंड अनदर पॉइंट इनका मो सामुंनि बागै जों बोबाग्रानो बालाय बालाय एडीसी प्रशासन থেকে हामबाय माया बागै थैंक यू तबो काइसा अमहाय गोबां माइक्रो फाइनान्स रो गोबां बेकारावल नाजाक दङ रंदी तबो बिनि बंधन फनंखा आशा फनंखा आमते गोबां माइक्रो फाइनान्स गामियाम जरो गोबां फेमिलि न माके नाय दं बुरि बदलनो बिसिंतै आबरकनि तुमुनो सिविल स्कोर्स बो जदिनो हामिया किसा एफेक्ट टका बाक्सा रिकवरी खाम खायो आमते हेरने के बबो हाय सेट नारक जाखा जों आबरक तो तिनिनि एग्रीमेंट आबुकुनो मेंशन खालायजागे किन्तु गोबां बरक जोंनो अमनति बकक सावी दङ जों नायनाय बैंक बाय आलाप आलोचना खालायनाय जदि आमति जों जालो खालायजाक सिनि बरक गोबां मा दङके क्रेडिट स्कोर बा सिविल स्कोर जे टर्मिनोलॉजी मो जों जालो खालाय दंनाय बरक रंनि बागिबो बाहिक्लाय गाहाम सेब रेविमान जोंआबो साइतकनाय थैंक यू